12 मे कालार खालि राङापारा पुलिस स्टेशननि सिङाव थानाय दरसे गामियाव 27 बोसोर बैसोनि मनिन बसुमतारीखौ माखासे सिनाय मोनै दुथांफोरा बुथारनानै गालांबाय। दा बेनिनो सोमोन्दै माखासे खोथा सावरायगोन। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं होननानै। आंबो मोजाङैनो दं। सिनाय मोनै दुथांफोरा हरनि समाव थिग 10 रिंगायाव फैनानै मनिन बसुमतारीनि थांखिखौ एबा संसारखौ थेर बेथेर खालामबाय। न'खरनि मानसिफ्रा दा जोबोद दुखु सहायनांगासिनो दं। दा बे गिलु बालु भाइरासनि समाव एबा कर'ना भाइरासनि समाव जोंनि आसामाव कर'ना भाइरासखौ गियालासिनो गाव गावजोंसो बुथारलाय सुथारलाय खालामगासिनो दं। दाखालि बावैसो चिरां डिस्ट्रिक्टआव सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदोंमोन। आरोबाव फिन मैयासो मनिन बसुमतारीखौ सिनाय मोनै दुथांफोरा बुथारनानै गालांबाय। आसरित, ओरैबायदि आसरित। दा बे बुथारग्राफोरा हारसा ना बर' बेखौ जेबो खौरां मोननाय जायाखै। जेब्ला खौरां मोनगोन अब्ला आं नोंथांमोननो मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। लोगोफोर, जोंनि बे बर'फोरनि गेजेराव गोबां दुखुनांथाव जाथाय जाबाय थायो। गावनि बिसिखौ बुथारनाय, गावनि फिसायखौ बुथारनाय, सोरबा सोरखौबा बुथारनाय, बेबायदि जाथाया जोंनि गेजेराव गोदान नङा। बेबायदि जाथायखौ जोङो नुनो मोनगासिनो दं आरो बेबायदि जाथायखौ जोङो दबथायनो नाजायाब्ला इयुन जोलैयाव बांसिन नुलांबावगोन। नोंथांमोना बे जाथायखौ खोनानानै गोबां दुखु मोनबाय जानांगौ। आंबो दुखु मोनदों आरो बे जाथायखौ लानानै गोबां रायजो राजाफ्रानो गोमोथाव खौरां होननानै फोरमायदों। आसा खालामो एबा मिजिंथियो बिथां मनिन बसुमतारीनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनथों होननानै। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। जय बर' हारिनि जय।